Gece. दाबदांपारा गामिनि जेजेएमनि जि दै लोंनाय मोनसे आसनि बेखौ दिनै बेखेवबाय आरो बेजों 300 फेमिलिया गोग्गो दै मोनलोंगोन आरो जेजेएमनि दारै गामि गामि जेरावबो जेराव दै मोजां मोनलोङामोन, गोग्गो दै मोनलोङामोन, बे ओनसोलफ्राव दै होनायनि बेबस्था खालामबाय। आङो जोबोद मोजाङै समायनायै लुफुंनायनि थाखाय जोंहा पिएइचनि इएम निलुत सरगियारि बिथां आरो बेजों लोगोसे डिपार्टमेन्टखौ आं साबायखर बावदों आरो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ आं साबायखर बावदों। बिथांनि साननायजोंनो सारा भारतआव दिनै जेजेएमनि आसनिफ्रा जाजोब्बाय। जाय ओनसोलफ्राव दै मोनलोङैनि गोबां जेंना जायोमोन, बे ओनसोलफ्राव दायो जेरावबो गोग्गो दै मोनलोंनायनि बेबस्था जाबाय। दा बे जेराव जेराव बे आसनिया जादों, बे स्किम बे प्रजेक्टआ जादों, दा बेवहाय बै ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे बे स्किमखौ मोजाङै जोथोन लायो, मानोना बेजोंनो जोंहा गोबाव सम गोग्गो दै मोनलोंनायनि बेबस्थाया दङ आरो बेवहाय रायजो राजाफ्रा एसे जोथोन लाबानो बे आसनिया गोलाव समसिम सोलिगोन। जोंनि ओनसोलावबो आगोलाव गोबां जेंना दङमोन दै लोंनायनि, लासै लासैनो बे जेंनाया जोबजोब्बाय। दा नंखायनो दाबदांपालाल' नङा, गुबुन गुबुन ओनसोलावबो जेराव जेराव जेजेएमनि प्रजेक्ट जाबाय, बे गासैखौबो मोजाङै जोथोन लानो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायदों। बिटिआरआव बेसेबां जौखोन्दोआ जेजेएमआ मावजानाय जादों? मर देन 60%खौ होननांगोन दासिम जाबाय आरो फैगौ मास मोनथाम मोनब्रैनि गेजेराव बेयो हयथ' 90%सिम थांगोन। माखासे समाव जों जेबो जोंनि साप्लाइ दै थांनाय बे माखासे टेकनिकेलि उसुबिदा जायो, माने बे गोदान स्किम हिसाबै माखासे टेकनिकेल उसुबिदाया नुजागोन, नाथाय बेखौ जेराव जेराव उसुबिदा जादों दा डिपार्टमेन्टआ बेखौ गासैखौबो थिग खालामगासिनो दङ आरो आं सानदों जे स्किमा कमप्लिट जानायालागै बेबायदि फिसा फिसौ जेंनाफ्राबो जोबैजोबगोन।